गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव। हेलौ लोगोफोर, रामफल बिल दखरा एबसुआ मैयानि दिनाव प्रहलाद ब्रह्म, दावराव देख्रेब नार्जारी आरो मालती रानी नार्जारीनि मुसुखा सावनायखौ नुनो मोन्दों। मुसुखा सावनायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला दिपेनबरनि एगेन्सै बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथांमोना सावदों होनना फोरमायथिनानै होदों। नाथाय बुंनो गोनां बाथ्राया बिसो दिनैनि दिनाव पrbतजरायाव बर' रायजो राजाफोरनो सरकाराव थानाय बर'नि लिडारफोर आरो बर'नि माहारियारि आफाद एबसुनि मददनि गोनांथि जानानै दं। नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना पrbतजरायाव थांनानै बर' रायजो राजाफोरखौ लोगो हमहैनायखौबो नुनो मोनाखै आरो दिनैनि दिनाव सोरबाफोर पrbतजरानि रायजो राजाफोरखौ दिपेनबरो आरो प्रमदबरखौ खौरां लाहैयैखौ बुङोब्ला एबसु आरो इउपिपिएलनि मावथिफोरा गन्थंआव दै हाबो। नाथाय बिथांमोना दिनैनि दिनाव पrbतजरायाव थांनानै खबर लाहैयैनि जाहोना मा? ना बिथांमोना आदानिनि पावार प्रजेक्टखौ लाबोनायाव थोंजों आखाइ दं नामा? रायजो राजाफोरनि गोसोआव गिदिर सोंलु जानानै फैदों। बिथांमोनानोथ' बुंदोंमोन पावाराव फैयोब्ला हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावगोन आरो एबसुनि लिडारफोराबोथ' बुंदोंमोन हारिया अलखद जायोब्ला जों मदद खालामगोन। नाथाय दिनैनि दिनाव एबसुआ बर' जाथिखौ खौसे खालामनायनि अनगायै बर' जातिखौ खावनै खालामनो नाजानायखौसो नुनो मोन्दों। आरो लोगोसेनो नोंथांमोना बे मुसुखा सावनायनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायथि हरबानो जाबाय। लोगोसेनो पrbतजरानि रायजो राजाफोरा एबसुनि बेबायदि मुसुखा सावनायखौ लानानै मा बुंखो नोंथांमोना उननि भिडिअखौ नायलांदो। जोंनाव दिनैसिमबो सोंफैयाखै बा खबरखौनो लाखै। ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ जोङो एबसुनि आफादगिरि बा सोरबाया जोंखौ बायदिसिना सोरबा कंग्रेसनि सोरबा बिपिएफनि सोरबा बायदिसिना आफादनि मानसिफोर आफादगिरि बा सोरबाया जोंखौ बायदिसिना सोरबा कंग्रेसनि सोरबा बिपिएफनि सोरबा बायदिसिना आफादनि मानसिफ्रा जोंनाव लोब्बा दं होननानै बिराद ससियेल मिडियायाव सावरायगासिनो। गामियाव फैनानै सोंफैग्रोनो हागोन जे ससियेल मिडियायाव होबाय थास्लायस्लाय जोंनि गामियाव एबसुआ फैनानै मा खालामदों मा खालामाखै बेखौ सोंफैनो हागोन आरोखि। जोंनि गामियावथ' एबसुआ दिनैसिमबो सापर्ट होनाय दिनैसिमबो गैया आरो दिनै एबसुआ मा जादों मा जायाखै खबरखौनो लाखायाखै। दा बिथांमोना ससियेल मिडियायाव होस्लायस्लाय होयियानो साबसिन आरोखि बेफोरबायदि माबाखौ फांफुं माबाखौ निउसफोरखौ। दा बावैसो जों ससियेल मिडियायाव नुगासिनो दं जे जोंनि गामियाव माखासे आलासि फैदों। बे आलासि फैनाय बिथांमोननि जे मुसुखाखौ सावगासिनो दङ। नाथाय बे बिथांमोना दे जोंनि गांनाय उखैनायनि थाखाय जे जोंखौ मा अबस्थायाव दं माब्रै थासारियाव दं बेखौ लानानै जोंनि माखासे माबाखौ उसुबिदाखौ नायथिंनोसो फैदों। दा बिथांमोना जोंनि उसुबिदाखौ नायथिंनायावबो मानिबा दायनिगिरि जाबाय नामा बिथांमोना? नाथाय बिथांमोननि मुसुखाखौ सावनायाथ' माबा समाजनि माखासे बिराद गिदिर बेरेखा जायो। दा एबसुनि माखासे बिथांमोना बेफोरबायदि हाबाखौ मावनाया खिन्थु समाजनि माखासे बिराद गिदिर गोरोन्थि होननानै जोङो गामिनि रायजो राजानि साननायाव जों बेखौनो फोरमायनो लुबैयो। नाथाय समाजनि मोजां खामानि मावनो थांनायाव बिथांमोना बेफोरबायदि सोरनिबा राजनितिनि दलनि बा सोरबा माबानि दलनि हाबफैनायखौ नोंथांमोना जोंनि रायजोखौ दलाव दंफायो होननानै साननो नाङा। नाथाय जोंनि मोनथानि थाखाय जोङो जुजिगासिनो दङ जोंनि आन्दलनखौ लानानै। नाथाय बिथांमोना जोंनि मोजां गाज्रिखौ सोंनो फैनाया बिथांमोननि जेबो गोरोन्थि गैया। बिथांमोना सोरबा आबसुआबो फैनो हागोन, सोरबा माबाबो फैनो हागोन, सोरबा माबायाबो आमसुआबो फैनो हागोन। नाथाय बेफोरबायदि फैनायावथ' जोंहा जेबो बुंनांगौल' गैया, रावखौबो जेबो गैया। नाथाय जोंनि दुखु सुखुखौ नायनानै खबर लानोसो बिथांमोना जोंनाव हाबफैदों। दा बिनि गेजेरावहाय जोंबो एबसुखौ हांख्रायदोंमोन आगोलाव। नाथाय एबसुआ दिनैसिमबो खनसेबो जोंनि खाथियाव फैयाखै बा जोंनि मोजां गाज्रिखौ खबरखौनो लायाखै। नाथाय नोंथांमोना दे जों ससियेल मिडियायाव नुगासिनो दं सोरबा आलासि दावराव देख्रेबमोन, सोरबा सारमोनखौ सावगासिनो दङ। नाथाय बे सावनायनि थाखाय नोंथांमोननि बेफोरबायदि हाबाफारिया बिराद गोरोन्थि जादों आरोखि। जाय बेक्तिया जोंखौ जे राजनितिनि लोब्बा दं होननानै बुंदों बे बेक्तिया जोंनि गामियाव हाबनानै नायफै बा जोंनि गामियाव सोंनानै नायफै जे जों राजनितिनि लोब्बा लानानै बे आन्दलनखौ खालामदों ना मादों। ओरैनो जानला मोनला बुंनाया खिन्थु बिथांना थिग जायाखै आरो जानायबो नङा बेफोरबायदि थिग माबाया बुंलाबायनाया। जोङो खुनु राजनितिनि लोब्बा लानानै जों बे आन्दलनखौ खालामाखै आरो जोंनि मोनथाखौ लानानै जोंनि गामिनि माखासे उसुबिदाखौ लानानै जोङो बे माबाखौ आन्दलनखौ खालामनाय जादों। आरो सोरखौबा बेबायदि लेथायनानै बा सोरबा माबाखौ बुंनो नाङा। आरो नोंथाङा जोंनि गामियाव फैनानै सोंनानै नायफै मा उसुबिदा जादों मा थासारियाव दङ। दिनैसिम जोङो 6 दिन 7 दिन जालायलांबाय, जानाय लोंनाय जोंहा जेबो माबाया थिग गैया। गथ' बिसि फिसा जोङो न'खराव नांलाय खमलाय जागासिनो दङ बे उसुबिदानि जुनै। दा नोंथांमोना बेफोरखौथ' जेबो सिन्ताखौनो खालामाखै। ओरैनो ससियेल मिडियायाव जानला मोनला बुंलागासिनो दङ जे बेफोरबायदि जानो नाङामोन, बेफोरबायदि खालामनो नाङामोन। सोंनानै नायफै जोंनि गामियाव मा उसुबिदा जानानै दङ। ओरैनो ससियेल मिडियायाव बुंलाबायनाया नोंथांमोना थिग जायाखै।